खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उदालगुरि कलाइगाव लामाया सोरलां बारलां जानायनि उनावबो लामाखौ फाहामनानै होयैखौ लानानै आसुआ फरायसाफोरखौ लोगोआव लाफानानै गोख्रोङै धरना होदों बीपीएफनि थांनाय 17 बोसोर सरकारनि समावनो लामाखौ बानायनाय जादोंमोन नाथाय UPPL सरकारा लामाखौ फाहामनानै होआखै होननानै बुंथिदों आरो बेनि थाखाय प्रमद बर'खौ सोंखारिया बिथांमोनहा बिसायख'थिनि समावल' कलाइगावआव खामानि मावगोन होननानै बुङो आरो रायजो राजानि भटखौ नंखाय खोथा बुंनानै लायो बेनि उनाव गावसोर चिफ CM जायो नाथाय बेबायदिजों जानाय नङा UPPL BPF बा BJP बाहागो रानलायबाय थाबा जानाय नङा होननानैबो बुंथियो आसुनि दैदेनगिरिफ्रा दिनै लामा थासेयावबो फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा फोथारनि गेजेरजोंसो थांलाय फैलाय जानो गोनां जायो बे लामाजों सानफ्रोमबो जौ फरायसाफ्रा थांलाय फैलाय जायो बेनि अनगायैबो अखा बोथोराव फरायसालियाव सम बारग'लायनानैसो थांनो गोनां जायो होननानै फोरमायथियो बेनि थाखाय गिबि मन्थ्रिखौबो सोंखारियो होननानै बुंथियो आरो थाबैनो जाहाथे लामा फाहामनायनि खामानिखौ मावनानै होयो बेनि थाखाय दाबि दैखाङो नङाब्ला गोख्रोंसिन धरना होनाय हाबाफारि लानाय जागोन होननानैबो हुमखि होयो आसुनिफ्राय बांलादेश हादराव दासिमबो जोंदों अर बे खेबाव रैखाथि नागिरनानै हिन्दु ख्रिस्टियान बा माइनरिटिफोरा धरनायाव ओंखारदों जायनाखि बांलादेश हादराव गोदान इन्टारिम गभर्नमेन्ट जाबाय बेनिखायनो हिन्दु ख्रिस्टियान बा माइनरिटिफोरा माखासे दाबिखौ लानानै धरना होदों दाबिफोरा जाहैबाय माइनरिटिफोरनि न' बां बुफाय बुसि खालामनायखौ जाहाथे बन्द खालामो माइनरिटिनि सायाव गाग्लोबनाय हाराहास्ति खालामनाय लुटपाट बा लुथिनायफोरखौ जाहाथे बन्द खालामो लोगोसे आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायखौ बन्द खालामनो थाखाय दाबि आरो खहा जानांनाय नखरफोरनो जाहाथे खहा सुफुंनानै होयो बेनि थाखायबो दाबि लोगोसेनो जाहाथे दायनिगिरिफोरनि सायाव बिजिरनानै दायनिगिरिफोरनि हेंथा गोख्रों राहा लायो बा दायनिगिरिफोरनि हेंथा साजा फोसावो बेनि थाखायबो दाबि दैखांदों लोगोसेनो जायफोर भारत बांलादेश सिमायाव खारनानै थाहैदों बिथांमोनखौ मानजों लोगोसे जाहाथे गाव गावनि न' फारसे लाबोफिनो आरो रैखाथि होयो बेनि थाखायबो दाबि दैखांदों फोरमायथिनो गोनांदि भारत बांलादेश सिमायाव बांलादेशनि हिन्दुफोरा सानफा एफा बांसिन फैनोसो हमदों सोनाब बंगनि जलपाइगुरियाव थानाय सिमानि अनगायैबो कचबिहारनि सितलकुचियावबो होंगो दोंगो जाफैदों दैनि गेजेरजों भारत फारसे हाबनो थाखाय होंगो दोंगो जाफैनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय भारतआव सासेखौबो हाबनो होनाय जायाखै सिमायाव BSFनि हान्जाखौ गोख्रों खालामनाय जादों गोजौनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बिथोन मोनागौमानि भारतसिम सोनो हानाय जानाय नङा होननानै BSFनिफ्रायबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय बांलादेश हादराव फरायसानि धरनायाबो दासिमबो जोबनानै थाङाखै बांलादेशनि जौसिन बिजिरसालिनि चिफ जास्टिस अबेदुल हासानजों लोगोसे माखासे बिजिरगिरिफोरखौ रिजाइन होनो थाखाय नारसिनदोंमोन आरो रिजाइन होनो थाखाय माखासे सम होदोंमोन बे लेखायै बिथांमोनहाबो रिजाइन होबाय BTR गोरोबथानि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा दं बेनि सायाव 15 आगस्टनि गेजेरावनो थांखि लायाब्ला 15 आगस्टनि उनाव पेन डाउन खालामगोन आरो 1 सप्ताह पेन डाउन खालामनायनि उनाव थै-थां गोख्रों आन्दोलन खालामनो हुमखि BTR गोरोबथानि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय अल BTR कोअर्डिनेशन कमिटि फर नन प्रभिन्सियेलाइजेशन एलिमेन्टारि हाई आरो सिनियर सेकेन्डारि स्कुल आफादा खौरांगिरि मेल खुंदों BTR गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ जाहाथे थाबैनो सोरखारि खालामनानै होयो बेनि थाखाय BTR सरकार आरो आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों बिथांमोना नङाब्ला गोख्रों आन्दोलन खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायखौ लानानै गोलाव समनिफ्रायनो सरकारजों सावरायबोबाय थादों नाथाय जागोन होननानैल' थगायबोबाय थादों नाथाय जायाखै जाहोनाव माखासे फोरोंगिरिफ्रा आजिरा मोनलांबाय माखासेया थैलांबाय बेबायदिनो सरकारा जेबो राहा लायैनि थाखाय फोरोंगिरिनि नखरा दुखु दाहाजों भुगिनो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' आरो माखासे EMफोरजोंबो सावरायबोबाय थानाय जादों बिथांमोनहाबो जागोन होननानै बुङो नाथाय बिथांमोननि सरकारा 5 बोसोर बारलांनोसै खालि 1.5 बोसोरल' आद्रा दंसै जुदि थाबैनो सरकारि खालामाब्ला आरो निउ एडुकेशन पलिसि फैयोब्ला गुन गोनां सोलोंथाइ होनाया फेलें जागोन लोगोसे सरकाराबो फेलें जागोन होननानैबो बुंथिबावो फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि जि खोथा बेखौ थाबैनो सुस्रांनानै होआब्ला फैबाय थानाय बिसायख'थि BTC बा बिधान सभा बिसायख'थियानो जाथों मानो बेयाव जेनगोना रोखा होननानैबो बुंथिबावो मानोना गासै फोरोंगिरिफ्रानो फरायसाफोरनि बिमा बिफा बा नखरनिफोरजों खाथि सोमोन्दो दं बेनिखायनो फरायसालिखौ सोरखारि खालामनायनि खामानिखौ थाबैनो मावाब्ला राजखान्थि मोबिलाइजेशन खालामनो गोनां जागोन होननानैबो हुमखि होबावो बिथांमोनहा 15 आगस्टनि गेजेरावनो थांखि लानानै 22 आगस्टनिफ्राय जानो गोनां आसाम एसेम्ब्लिनि बाजेटआव जाहाथे बिल पास खालामो बेनि थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा
फिन फ्लाइट क्रेश जादों जायजों सा 62 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला फ्लाइटआव गासै पाइलटजों लोगोसे सा 62 दंमोन, नाथाय प्लेन क्रेश जानायाव बिथांमोनहा गासैबो जिउ खोमानो गोनां जादों, सासेबो जिउ रैखा मोननो हायाखै। ब्राजिलनि सौफोलाव जादों बे जाथाया। प्लेन क्रेश जानायनि भिडिअ'आ समाज बिजोङावबो गोसारदों। 1 मिनिटनि गेजेरावनो 17,000 फिट गोजौनिफ्राय हायाव गिदिंनानै गोग्लैफैदों। फ्लाइटआ बेनि उनाव रोहो रोहो अर जोंब्लावदों। फ्लाइटनि मुङा ATR-72-500 मोन आरो ट्विन इन्जिन थानाय गंसे प्लेनमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय फ्लाइटआ हरखाबै बेबायदि क्रेश जादों बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दं। नाथाय बे जाथायाव गासै सा 62 सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों। कलकातायाव खुंनाय 8थि हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप 2024 आव बर'नि फिसा भार्गव बर'आ काराटे गेलेनानै सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल देरहासार जानो हादों। कलकातानि नेताजी इनडर स्टेडियामाव थांनाय 26 निफ्राय 28 जुलाइनि गेजेराव जादोंमोन 8थि हादर गेजेरारि काराटे चेम्पियनशिप 2024 आ, जेराव भारत हादरनि गेलेगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हादरनि गेलेगिरिफोर जेरै भुटान, बांलादेश, श्रीलंका, नेपाल, मालयेशिया, अमान आरो इन्ड'नेसियानि गेलेगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। बे गेलेनायावनो बर'नि फिसा भार्गव बर'आ सनानि मेडेलजों लोगोसे रुपानि मेडेल मोननै मेडेल देरहासार जानो हादों। बिथाङा रङियानि थागिबि आरो बिथाङा खोला सोनाब रङिया आन्सलिक काराटे एकाडेमिनि सोलोंसा। बिफानि मुङा सुनिल बर' आरो बिमानि मुङा गेलायस्रि बर'। रङिया शंकरदेव शिशु निकेतन फरायसालियाव थाखो 9 आव फरायो भार्गव बर'आ। सोरखारनि खामानि मावनायखौ लानानै समाज बिजोंनि गेजेरजों आसि दिन्थिनायनि दायावनो आसि दिन्थिग्राखौ गाज्रि बुग्लिनाय जाथाय जादों। नंगौ, बे जाथाया आसामनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव जानो मोन्दों। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहांनि खाथि सोमोन्दो थानाय रुस्तम लेथेया सासे सरासनस्रा सुबुंखौ गाज्रियैनो बुग्लिदों। बुग्लिजानाय सुबुंनि मुङा हेमसन हानसे, जाय बिथाङा बारग' बिग्रायारिमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा समाज बिजोंनि गेजेरजों सोरखारनि खामानि मावनायखौ आसि दिन्थिदोंमोन। बेनि थाखायनो बिथांखौ तुलिराम रंहांनि न'आव लेंहरनानै गाज्रियै बुग्लिदों। बे जाथायखौ लानानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मोनद' आफादनि सोद्रोमाफ्राबो खुद्रिदों। दिनै सासेखौ बुदोंब्ला गाबोन सबनिहा बेबायदिनो साफाखौ बुगोन। बेनिखायनो बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव भारतआ दासिम गासै मोन 6 मेडेलल' देरहासार जानो हादों। बयनिख्रुइबो बांसिन चाइनाया देरहासार जानो हादों, गासै मोन 90। बेनि मादाव मोन 39 सनानि मेडेल, मोन 27 सिलभार मेडेल आरो मोन 24 ब्रन्ज मेडेल। सनानि मेडेल बांसिन देरहासार जानो हानायनि थाखायनो चाइना हादरा बयनिख्रुइबो गिबिसिन फारियाव जायगा आवग्रिनो हाबाय। चाइनानि उनाव इउनाइटेड स्टेट्स गासै 122 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव मोन 38 सनानि मेडेल, मोन 42 सिलभार मेडेल आरो मोन 42 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ अस्ट्रेलिया, गासै मोन 50 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि उनाव जापाना मोन 43, फ्रान्सआ मोन 62, ग्रेट ब्रिटेनआ मोन 63, साउथ करियाया मोन 30, नेदारलेण्डआ मोन 32, जार्मानिया मोन 31 आरो बेबायदिनो माखासे। गोजोनथाव रादाब, हन्डा कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटि सालायनो हास्थायग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बे खेबाव सान्तिपुर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैदों। चिरां जिल्लानि सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामानि साखाथियाव गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम। नोंथांमोननो हन्डा कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि नांगौब्ला नोंथांमोनहा गुबुन जायगायाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। सान्तिपुर बाजारनि दादगिरि भुटान थांग्रा लामायावनो नोंथांमोननि थाखाय गोदानै बेखेवबाय हन्डा श'रुम। नोंथांमोना जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटि बायोब्लानो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटजों लोगोसे गंसे सिलिं फेनबो मोनफानो हागोन। नाथाय बे अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। मोजाङै खौरां लाबावनोब्ला 8720957824 नङाब्ला 8011277099 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।